खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजाम दालाङा गेजेराव जस'नायनि जाहोनाव साबा सुबुंनि जिउ खहा आरो साबा जिसेयानो जोखोम माखासे दैयाव गलांदोंमोनब्लाबो समय मथे रैखा खालामनायनि थाखाय जिउ रैखा मोननो हादों रिपर्टनि बादिब्ला दालांखौ आबादारिफोरनि थाखाय बानायनाय जादोंमोन नाथाय दालाङा गोबां गोजाम जाबायमोन गोबां गोजाम जानायलाय बेखौ बानायफिननांगौनि थाखाय गोबां दाबिबो खालामबोनाय जादोंमोन बे लेखायै बानायफिननो थाखाय अर्डारबो पास जाबायमोन नाथाय बानायनायनि सिगांनो बे गिख्रंथाव जाब्रबथाय जाबाय मिथिहोनाय बायदिब्ला आबादारिफोरनि थाखाय बानायनाय बे दालांखौ सुबुंफोरा सेल्फि पइन्ट बायदि बाहायदोंमोन जेराव गोबां सुबुंफोरानो बेयाव थांनानै रंजानाय लाहैयोमोन अदेबानि सावगारि सेबखांनायजों लोगोसे बेरायनानै गोजोननाय लाहैयोमोन जाथाय जानाय समावबो 150निफ्राय लानानै 200 सुबुङा दालाङाव गाखोदोंमोन होननानै फोरमायथिदों जेरावनाखि दालाङा गोजाम जानायनि थाखाय गोबां सुबुं गाखोनो मोना होननानै साइनबोर्ड लिरनानै दोनखानाय जादोंमोन नाथाय सुबुंफ्रा बेखौ मानियालासे 150निफ्राय 200सो सुबुंफ्रा दालाङाव गाखोदोंमोन होननानै फोरमायथिदों बेयावनो गोजाम जाखानाय दालाङा गेजेराव जस'दों जायनि जाहोनाव साबाया दैयाव गलांनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो साबा जिसेया जोखोम जानो गोनां जादों महाराष्ट्रनि पुनेयाव थानाय इन्द्रायानी दैमानि गोजौआव थानाय दालाङाव जादों बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायखौ खौरां मोननायनि उनाव महाराष्ट्र सोरखारा जिउ खोमानांनाय नखरनो 5 लाख राङै होनो थाखाय फोसावदों फरायसालियाव ओंखाम संग्राफोरनि साख्रिया थांगोन नामा बेनि सायाव मा बुंखो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फरायसालिनि ओंखाम संनाय बिबानखौ एनजिअनो होनाय जासिगोन होननानै बेनि हेंथायै रोजा रोजा ओंखाम संग्रा आइजोफोरा थांनाय बावैसो सान सिगां गोबां धरना होदोंमोन जेराव बिथांमोनहा गुलि गावनानै बुथारनो थाखायबो बिखा फोरदानानै होदोंमोन उनाव पुलिसा थासारिखौ सामलायनो थाखाय सोमावसारग्रा आइजोफोरखौ बासाव दैखांनानै लांदोंमोन बेनि उनाव फिन गोख्रों धरना होबावनो हुमखि होबावदोंमोन आइजोफोरा नाथाय सांग्रां जा धरना होनायनि थाखाय नोंथांनि साख्रिया थांनोबो हागौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव गोख्रोङै फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों दि जाय साख्रि थांगोन होननानै बुंदों गुबुनखौ सिगिदों आरो धरना होनो थाखाय थुलुंगा होदों बिथांमोननि साख्रिखौ दाननानै होगोन होननानै बुंथिदों बिथाङा लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिबावदि ओंखाम संग्राफोरनि साख्रिया थाङा उल्थायै बिथांमोननि दान बान्थाया बांगोनसो आसाम केबिनेटआव ओंखाम संग्राफोरनि दान बान्थाखौ बांहोनायसो जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा इजराइल आरो इराननि गेजेराव थांनाय 5 साननिफ्रायनो दावहा जागासिनो दं मोननै हादरनि गेजेराव मिसाइलजों गाग्लोबलायनाय जागासिनो दङ इजराइलआ इराननि स्टेट टिभि हेडक्वार्टाराव लाइभ टेलिकास्ट खालामबाय थानाय समावनो गाग्लोबदों बे समाव आइजो रिपर्टारआ इजराइलनि हेंथायै माखासे खौरां होगासिनो दंमोन बे समावनो इजराइलआ मिसाइलजों गाग्लोबदों हरखाबै गाग्लोबनायाव आइजो रिपर्टारआ खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों उनाव टिभिफोरा गासैबो खामनानै सेवहांगार जादों रिपर्टनि बायदिब्ला इजराइलआ इराननि सायाव गाग्लोबनायजों दासिम गासै 220नि बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय बेनि मादाव 70आनो आइजो आरो गथ'साफोर ओजोंहाय इजराइलाव दासिम गासै 220नि बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों इजराइलनि मिलिटारिनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि इराननिफ्राय गोबां मिसाइलजों गाग्लोबहरनाय जादों 270नि बांसिन मिसाइलनि गेजेरजों गाग्लोबहरनाय जादों जायनि मादाव गोबांखौनो एयार डिफेन्स सिस्टेमनि गेजेरजों होबथानो हादों नाथाय माखासेया सुबुं थानाय जायगायाव गोग्लैहैदों जायजों सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय इजराइलआ इरानाव थानाय अइल रिफाइनारि मिलिटारि स्टेशन आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ टार्गेट खालामनानै गाग्लोबदों होननानै मिथिहोदों कक्राझारनि पर्बतझारायाव जानो गोनां थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै मैयानि सानाव बिटिसि सेक्रेटारियेटआव सावरायनाय जादोंमोन सावरायनायनि उनाव प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय प्रमद बर' बिथाङा बेखौनो बुंथिदों दि उद्योग बा इन्डास्ट्रिखौ जोंनो नांगौ जोंनि जोनोमनिफ्रायनो एसेबां गेदेर उद्योगखौ जों माब्लाबाबो नुफेराखैमोन गिबि खेबनि थाखाय 8,000निफ्राय लानानै 20,000 कोटी रांजों इन्डास्ट्रि बानायनो थांगासिनो दङ जेराव 8निफ्राय 10,000 ओनसोलनि सुबुंफोरा पार्मानेन्ट एमप्लयमेन्ट मोननो हागोन बे बेलायाव रायजो राजाफ्रा सावरायनो नांगौ होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय दिपेन बर' बिथाङाबो बेखौनो बुंथिदों दि रायजो राजानि हा हु बारि बागान लामा सामा जेबो खहा जायालासे जोंनो उद्योगखौ नांगौ आरो बेनि थाखाय जों जेब्लाबो गसंदों होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा ब्रैथि खेबनि थाखाय मेपखौ सोलायनाय जाबाय पर्बतझारा दुखि सुखिझारा आरो गुबुन गुबुन गामिनि जेबो
न' बां बारि बागान लामा सामा हा हु जेबो खहा जायालासे जाहाथे उद्योगा जायो बेनि थाखाय बुंथियो दिपेन बर' बिथाङा। ओजोंहाय थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा 10,000 ओनसोलनि सुबुंफोरा पार्मानेन्ट इमप्लयमेन्ट मोननो हागोन होननानै प्रमद बर' बिथाङा दाबि खालामबोबाय थानायनि सायाव बिपिएफ दोलोनिफ्राय बेखौनो बुंथिदों दि साख्रि मोनगोन होननानै सोर एमएलए मन्त्रि इएम एमपि बा चिफआ गेरेन्टि होनो हागोन बा लिरनानै लाबोनो हागोन होननानै सोंथि खालामदों। जायनाखि बिचार गोरोबथानि गेजेरजों लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि रादाय दंमोन नाथाय सासेबो लाइमोनफोरखौनो आर्मि पुलिस पेरामिलिटारि चौकीदारनिबो साख्रि होनो हायाखै होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। ओजोंहाय पर्बतझारायाव मोनब्रै आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव जानाय जाथायखौ लानानै पर्बतझारा बासबारि ओनसोलनि गावबुराया रायजो राजानि जानानै निमाहा बिदों। फोरमायथिनो गोनां दि पर्बतझारायाव जानो गोनां थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै मोनब्रै आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायबो जादोंमोन। बेखौ लानानै पर्बतझारा बासबारि ओनसोलनि गावबुराया रायजो राजानि जानानै निमाहा बिदों। नाथाय मोनब्रै आफादनि दैदेनगिरिफोरजों जि जाथावै जाथाय जादों बेनि थाखायसो निमाहा बिदों। हा होबथानायनि आन्दोलननि थाखाय निमाहा बियाखै होननानै बुंथियो आरो बे मोनब्रै आफादा जाहाथे रायजो राजाफोरजों गसंफाफैयो बेनि थाखायबो खावलायो गावबुराया। क'क्राझार जिल्लानि उनाव चिरां जिल्लायावबो मेलेरिया गोसारनाया बांदों। भारत भुटान सीमायाव थानाय माखासे ओनसोलफोराव मेलेरियानि गोसारनाया बांदों। डिस्ट्रिक्ट हेल्थ डिपार्टमेन्टआ बेनि सायाव सांग्रांथि होदों आरो डिस्ट्रिक्ट हेल्थ डिपार्टमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला भारत भुटान सीमानि माखासे ओनसोलफोराव 291 सुबुंनि देहायाव मेलेरिया मोननाय जादों। माखासे ओनसोलफोर जेरै शान्तिपुर, रुनिकाटा, दादगिरि आरो बेफोरनि खाथि खाला थानाय ओनसोलफोराव मेलेरिया गोसारनाया बांदों होननानै सांग्रांथि होदों आरो मेलेरिया गोसारनायखौ होबथानो थाखाय स्प्रे सारनायजों लोगोसे 28,000निबो बांसिन मुस्रि राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरोहाय आसामाव थिफोरनि गेजेरजों मुलि होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों सावस्रि बिफाननिफ्राय। क'क्राझार जिल्लानि उनाव चिरांनि भारत भुटान सीमायाव थानाय माखासे ओनसोलफोराव मेलेरिया गोसारनाया बांदों। बेनिखायनो सुबुंफ्रा सांग्रां जानानै थानाया गाहाम। बिजेपिआ जागोन किं मेकार। बिजेपिआ बिटिसिआव किं मेकार जागोन। बिजेपिखौ एंगारनानै बिटिसिआव रावबो राजखान्थि दोलोआ सोरखार दानो हाया। बे खोथाखौ बुंथिदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ। सोर मोनसे दोलोजों थानानै बिजेपिआ बिटिसिआव सोरखार दागोन बेखौ दा बुंनो हाया, नाथाय बिजेपिआ बिटिसिआव सोरखार दागोन होननानै रोखायै बुंथिबाय मन्त्रि रन्जित दासआ। थारैनो बिजेपिआ बिटिसिआव किं मेकार जानो थाखाय जेरैबायदि पलिसि लादों बेबायदिनो मोगथाङाव खामानि मावनायखौबो नुनो मोननाय जादों। सानफा एफा दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोरा बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। मैया सानसे सिगांसो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलो एंगारनानै बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबफैदोंमोन। दा आरोबाव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोराबो बिपिएफ दोलो एंगारनानै बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि परिषद बिसायख'थिनि सिगां तामुलपुर जिल्ला बिपिएफआव गुगानाय गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा 50 दोलोनि मावथिफोरा बिजेपि दोलोआव हेफाजाब होफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफनि आफादारि नेहाथारि बिपिन दासजों लोगोसे माखासे मावथि आरो सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलो एंगारनानै बिजेपि राजखान्थि दोलोआव आखाइ हमहैदों। फिन आरोबाव खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हाबाय 289 दावबायारिफोरा। अहमदाबादाव जानाय गिख्रंथाव उरां जाब्रबथायनि उनाव आरोबाव मोनसे उराङा जाब्रबथाय जानायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों। लेन्डिं खालामनाय लोगो लोगोनो साखायाव अर आरो उखुन्दै जोंब्लावनायखौ नुनो मोननाय जादों। नांगौ बायदि समाव रैखा खालामनायनि जाहोनाव खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों 289 दावबायारिफोरजों लोगोसे 12 क्रिउ मेम्बारा। उत्तर प्रदेशनि लखनौ एयारपर्टआव बे गिख्रंथाव जाब्रबथाय जाबावनो मोनदों। सऊदी आरबिया एयारलाइन्सनि गंसे फ्लाइटआ जेद्दानिफ्राय लखनौआव थानाय चौधरी चरण सिंह इन्टारनेशनेल एयारपर्टआव लेन्डिं खालामफैदों। लेन्डिं जानाय लोगो लोगोनो साखायाव अर खामनाय आरो उखुन्दै ओंखारनायखौ नुनो मोनदों। बेखौ ग्राउन्ड स्टाफआ नुनानै एयारपर्ट रेस्किउ आरो फायार फाइटिं टीमखौ एलार्ट खालामनाय लोगो लोगोनो गोख्रै राहा लानाय जादों आरो समय मथे राहा लानायनि थाखाय दावबायारिफ्रा जिउ रैखा मोननो हादों। गासै 289 दावबायारिफोर दंमोन बे फ्लाइटआव आरो 12 क्रिउ मेम्बार दंमोन। मिथिहोनाय बादिब्ला हाजनि सिबियारिफोरमोन दावबायारिफोरा। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय। जाय आनजादा थांनाय 23 मेनिफ्राय लानानै 29 मेसिम जादोंमोन, जेराव सा 54,906 फरायसाफ्रा कम्पार्टमेन्टेल आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन।
54,902 नि मादाव सा 54,134 फरायसाफ्रा आनजादाव जिरायदोंमोन। बेनि मादाव 422 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन जानो हादों, 8,975 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन जानो हादों आरो 4,189 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन जानो हादों। उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 25.09 जौखोन्दो। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रिटेन टेस्ट कन्डाक्ट कमिटिया गांसे नटिस फोसावदों। नटिसनि गेजेरजों बेखौनो फोसावदों दि वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सीड, HNFW, सयल कन्जारभेशन, फरेस्ट, कालचारेल एफेयार्स, इरिगेशन एन्ड सेरिकालचारनि टेक्निकेल पस्टनि रिटेन आनजादखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ खुंनो बिबान होदों। बे लेखायै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बेफोर बिफाननि टेक्निकेल पस्टनि आनजादखौ 22 जुनाव खुंनो थाखाय फोसावदों। क'क्राझार टाउननि गुबुन गुबुन आनजाद मिरुआव बे आनजादखौ खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जायफोर बिजाथिफोरा वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सीड, HNFW, सयल कन्जारभेशन, फरेस्ट, कालचारेल एफेयार्स, इरिगेशन एन्ड सेरिकालचारनि टेक्निकेल पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदों बिथांमोनहा 19 निफ्राय 21 जुननि गेजेराव CSB नङाब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकेल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।